बिदि सेल्फ हेल्प ग्रुपआव सारमोना बिदि होनायखौ जों बिराद खुसि मोनदों आरो जोंथ' बिरगोस्रि नाम लानानै माने सेल्फ हेल्पखौ खुंदों जोंना माने बिरगोस्रि माने केटारिं जों हाबा होन ओमफ्राय बार्थडे होन गासिबो नों साराद' जों बे गिदिर गिदिर माबायाव थांबा जों खुरो आरो होयो रायजोफोरखौ जों जायगानिनोखा माबा जाम्फै बारनाय क'क्राझारनि जोंनियाव 18 जन दं जोङो 2013निफ्रायनो जों बेफोरखौ मावबोदों आरोखि गोजोननाय मोनबाय खुनु दिन बेबायदि माबा मोनफेराखै एबारनो फार्स्ट आरोखि औ मोनगोन होननानै बिराद सिमां आसा खालामबाय थादोंमोन दायो मोनगोनै आसायै मोनथारमारबाय जोङो मोननो हाना बिराद गोसोखौ खुसि मोनबाय गोजोननाय दा जोङो मा बिटिआर सरकारखौ आरोबाव इयुनाव फैबाय थागोनाव बेबायदिनो सापर्ट होजानो लुगैयो आरो मोजां जोङो उजानपारा गामिनि आंनि सेल्फ हेल्प ग्रुप नामा आर'नाइ सेल्फ हेल्प ग्रुप जोङो दायो अमा फिसिनायनि माबा खालायगासिनो दङ जोङो दाउफोर फिसियोबाबो बेमार जानानै थाब माबायनाय अमाफोराव एसे फैसाफ्रा माबायो नालाय अमा फिसानिफ्राय फेदेरबाबो जोङो 6 मासजोंनो फाननो हायो नालाय बिनिखायनो जों अमाखौ थांखि लादों आरो सेल्फ हेल्प ग्रुपनो जि 75,000 रां अनसुंथाइ होनायनि बाथ्रा जि फोसावदोंमोन बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङा गमामायैनो नोंथांमोना नुनो मोनबाय जे जोंनि जे खोथा होनाय बायदि सरकारा जे खोथा होनाय बायदि दायो बिटिआर ओनसोलनि 3,000 आरो निबो बांसिन फ्राय 4,000 फ्राम सेल्फ हेल्प ग्रुपनो दिनै गिबि खेबनि थाखाय 25,000 रां अनसुंथाइ होदों बे 25,000 रांजों बिथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपआ खामानि मावनांगोन आरो बे खामानि मावनायखौ नायनानैनो बिथांमोननो आरोबाव 25,000 आरो बिनि उनाव 25,000 बेबायदि गासै 75,000 जेरैबायदि आगोलाव फोसावनाय जादोंमोन बेबायदि फोसावनाय रांखौ बिथांमोना मोननो हागोन दा बेनिखायनो बेवहाय दिनै बावखुंग्रि जे बियाब बे बावखुंग्रि बियाबाव बे सेकखौ राननाय जादों मैयाबो सालाखाथि बियाबाव राननाय जादोंमोन गाबोन देबोरगाव आरो बनरगाव बियाबाव राननाय जागोन बेबायदि क'क्राझार जिल्लायाव टिएलसिसि चेयारमेनफोरनि दैदेननायाव बे सेकफोरखौ रानगासिनो दङ दिनै नुनो मोन्दों जे गमामायैनो सेल्फ हेल्पनि बिबानगिरि सोद्रोमाफ्रा बिथांमोना रंजानाय मोन्दों जे 25,000 रांजों बिथांमोना गावसोरनि सेल्फ हेल्पनि जे हाबाफारि मावगासिनो दङमोन सोरबा सि दानाय हाबाफारि सोरबा मैखुन फिनाय हाबाफारि सोरबा दाउ फिनाय हाबाफारि बायदिसिना बानायनाय जेफोर बिथांमोनहा गावबा गाव सेल्फ हेल्प ग्रुपआ दंमोन बेवहाय राङारि जे अनसुंथाइ मोननानै बिथांमोना गावसोरनि सेल्फ हेल्प ग्रुपनि जे खामानिफोर बे खामानिफोरखौ बिथांमोना मावनायाव मदद जागोन होननानै बिथांमोना फोरमायदों आरो बिटिआर सरकारनि मानगोनां चिफ प्रमद बर'आबो गाव रादाय होखानाय बायदि दिनै बे हाबाफारिखौ मावफुंनायनि थाखाय बयबो बिथांखौ साबायखर बावदों आरो फैबाय थानाय समाव बेनिख्रुइ बांसिन आरोबाव मावलांनो हागोन होननानै बयबो मिजिंथियो खायसे थालांनाय सेल्फ हेल्प ग्रुपफोरा गोसोआव दुखु मोननाय सार गोदान जि सेल्फ हेल्प ग्रुप दङ बेथ' एसे उनाव मोनखागोन मानोना बे स्किमखौ आगोल फोसावनाय जादों थांनाय बोसोराव बे सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ कालेक्ट खालामनाय जादों जे गामियावथ' गोबां सेल्फ हेल्प ग्रुप दङ नाथाय मावथारग्रा जायफोर मावो सोरबा जि दाथारो सोरबा माने ना फिनाय सेल्फ हेल्प ग्रुप दङ सोरबा दाउ फिनाय दङ सोरबा आसार बानायग्रा दं सोरबा पापर बानायग्रा दं सोरबा केन्डेल बानायग्रा दङ बेबायदि जायफोर सेल्फ हेल्प ग्रुपआ गमामायैनो खामानि मावथारो बेबायदि खामानि मावथारग्रा सेल्फ हेल्प ग्रुपखौसो गिबियाव सायख'नाय जादों थ' गोबांथ' थाखागोन दिनै जेरै बावहाय मोनसे बावखुंग्रि बियाबाव 80ताल' दं 80ताल'थ' थाया बेनिख्रुइ गोबां बांसिन थागोन जायफोर मोनाखै बिथांमोनाबो उननि समाव मोनगोन